डांस का आलाम नब'ज। नबोजित, आज का परफॉर्मेंस बहुत स्पेशल है, अच्छे से करना, ओके? ऑल द बेस्ट। थैंक यू सर। खुलुमबाय। जों गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयबो रायजो राजानिसिम जोङो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जों मोनसे मोजां खौरांखौ नोंथांमोननो मिन्थिहोनो नाजानायनि लोगोसे नोंथांमोनखौ जों हांख्रायनो सानोदि नोंथांमोना बयबो मिन्थिगौ आथिखालाव जि टिभियाव डान्स रियेलिटि श' सोलिगासिनो दङ आरो बेवहाय 2022 मायथाइनि DID लिटिल चेम्प्सनि सिजन 5 आव गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलनि सांखाथि गामिनि बिफा उपेन नार्जारि आरो बिमा अनु नार्जारिनि सासेल' फिसाला नब'जित नार्जारि 9 बोसोर बैसोनि बिथाङा टप 10 आव सहैनो हाबाय। बेयो जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जों खौरां होननानै बुंनांगोन। दा बिथांखौ देरहासार होनांगौब्ला जों बिथांखौ मदद होनांगोन। जों मिन्थिगौ 21 मे दिनैनिफ्राय मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय भटिं सिस्टेमा स्टार्ट जागोन। दा बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ नब'जित नार्जारिखौ भट होनानै देरहासार होनो थाखाय जों खावलायदों आरो बिथांखौ भट होनांगौब्ला 9152915246 बे नाम्बाराव कल खालामनानै भट होनांगोन। भट होनाय समा 21 मे अर्थात दिनैनिफ्राय मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय फैबाय थानाय 23 मे अर्थात समबारनि फुंबिलिनि 9 रिंगासिम जागोन। ओंखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो 9152915246 नाम्बाराव बिथांखौ भट होनो थाखाय जों खावलायबाय। जेरैबायदि बयबो रायजो राजा नोंथांमोना 2015 मायथाइयाव प्रनिता स्वर्गियारिखौ बयबो भट होनानै देरहाहरदोंमोन, थिग बेबायदिनो नब'जित नार्जारिखौबो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ भट होनानै देरहाहोनो थाखाय जों खावलायदों। जोंनि रायजो राजाफोर, जोंनि फरायसाफोर जायफोरा कलेज स्कुल इउनिभारसिटियाव फरायदों, जोंनि माहारियारि आफादफोर, जोंनि बर'नि धोरोमारि आफादफोर, समाजारि आफादफोर, क्लाबफोर, NGOफोर, जायखि जेरावखि थाया मानो बयखौबो जोङो भट होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय भट होनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरदों। फै अब्ला जोङो फिन बर' हारिखौ भारत हादरनि गेजेरावनो फिन जोङो जारिमिनजों सुजुनि बर' हारिनि मुंखौ सनानि हांखोजों लिरनि। अब्ला बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव नब'जित नार्जारिनो हानायसिम भट होनानै बर' हारिखौ फिन जोङो भारत हादराव बयजोंबो जों सिनाय जाहोनो जों खालामनि। जै बर' हारिनि जै। खुलुमबाय।